हेल' लोगोफोर बुंखानाय बायदि दिनै हाबायाव ओंखारबाय बसायन'नि हाबायाव आरो दख'नाखौ जाहैबाय आङो गलाबखौ गानबाय माबायदि नुदों गलापि नुदों ना मादों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोनहा दा जोङो साथाम थांगासिनो दङ आरो ओरैहाय आंनि उनाव लोगो गाखोनानै दङ नायदो नोंथांमोनहा दा जों बेनिफ्राय साथाम थांगासिनो दङ आरो माखासेया क'क्राझाराव जोंखौ नेगासिनो दा जोङो ज' जालायनानै थांगोन आरोना ओमफ्राय जोङो आरो गिफ्टबो बायाखै नालाय दाहाय क'क्राझाराव बायनोसै आरोना दा थांगासिनो जोङो आरो माखासे आर्टिस्टफोरा माने जोंजों कन्टेक्ट गैलाया नालाय बिसोर आलदा थांगोन आरोना आरो थांबावगोन ओमफ्राय जों आलदा ग्रुप थांसिगोन आरो नायलांबाय थादो नोंथांमोनहा क'क्राझार मोनफैबाय जोङो दखानावहाय गिफ्ट बायगोन जों नायनोसै बे दखानाव मा मा गिफ्ट मोनो आरो मा लाथावथाव जायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना जों मा लायो Mansai, biru joy. Oh, biru moza. Nama bulan ya? Biru moza. Biru moza. Biru moza dah. Oh, apa ni? Isi dah binu apa apa di sana? Oh, sudah dah ini. Sudah binu dah saya muda ya. Macam nak satu ni loh. Beg bela. Beg ko bela nak kedeng jeng na. Apa ni giba beg bu ini jeng na jauh gudan na. Ma bedi biar berjoy. Moza bina. Hor này nắn lại, mà bây giờ nuôi đi đi đi, hor này mà bà đi, ulta dah hor, bố đi à, Ikan kalam guys dia ni, dah. Walau selesai kenapa deh? Labai na? Sekarang nanti ada lagi ke juga nih guys, na? Udah. Si bola hoban dah, saya delek semua udah mulai sih. Minit sudah. Sudah di belakang mana nih betul. Dan zoom tangga sih ada lah. Bagai kita itu loh. Neng mah kalau main ada? Gift zina na. Gift zina na, di na. Sini kau dah
माबाय माबायमोन नै समाव सावसना ओरै उल्टा देखाय मोजां साफिनै इtka ओरै बेलथायनानै देखायब्रा सिगांजों डिजाइना माने प्लेन आरोना बियो औ आबो हिन्जाव गोदाना माने एसे प्लेनखौसो लाखायो नालाय बेनिखायनो जोङो एसे प्लेनखौसो जोङो औ समायखायो माने आबौजों समायखायो औ लाबाय थायो नालाय कालारखौ मिथिखायोना नोङो आबौआ माबायदि बेग लायो दा जोङो बेनिखायनो कालारखौ लाबाय आरोना होमबा जोङो जुनायखौ नेगासिनो दङ जुगोथोंसै